Hello guys to my YouTube channel Kimbo channel of gwjwntwg birainw tibai बहुत गोबावनि उनाव दिनै आरो फैबाय बिरुखुन्दा नै दिनै सहैनायखौ नोंथांमोना नायदों ओमफ्राय स्किप खालामालाखिनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा आंजों लोगोसे दंफायो बियाइ गुटका मास्टार जों थांगासिनो आरोना बिरुखुन्दा हेलो गाइस माने एथ' बरिं नांबाय गारियाव थाङै जों मिउजिक खोनासंदोंमोन बे मिउजिकआ माने कपिराइट फैगोन बेनिखाय बे मिउजिकखौ जों कपिराइटखौ फैगोनखाय बे मिउजिकखौ जों होनो हादिया बेनिखाय जोङो दाहाय गावनो इन्जय खालामनानै रोजाबलांबाय आरो माबायदि नायह सिमां नोंथ' आंनि दंनाय मानि गासैबो आंनि अननायानो नोंल' आं गाबनो ओंखारो बिदि गानदोंबा जोंना सासे ब्रादारा जोंजों थाफानाय बेबायदि दुखुनि मेथाइ खनबोला बे उन्दुनो ओंखारोनो बे खोनासंनो हाया जेनेबा बेबायदि जाफेरनायबो जानो हानाय माने जोंनि गारियावबो बारा थाव गैखाया नालाय बेखायनो जोङो थाव डिपु मोनफैबाय थाव सोना लाग्रोनोसै बेनिफ्राय जोङो मेथाइखौ खनना नोंथांमोनखौ दिन्थिनोसै माने मेथाइया जोंनाथ' आलदाखा जोंथ' क्लासिकेल बिलाइ उदाय मुदाय जोङो दां खननो हागोन आरो पेट्रल नै जों थाव सोगासिनो ओमफ्राय बिरुखुन्दा थांगासिनो आरो ना थाव सोनानै थांगासिनो माने बियाइ गुटका मास्टारा सिगांनि लाभ स्ट'रि मेथाइफोरखौ खोनासंबा बिराद इमोसनेल जायो माने माब्लाबा आंखौ गोसोखांबोला आं मा सुरहाब गाखोमादों आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला जोनोम मोनफिनथों नोंखौल' लोगो मोनफिनथों माने आंबो थानो हायिनि पुरा बिदि खनफाबाय माने बे मेथाइया कपिराइट फैजानो गिनानै बेबायदि खनफाबाय आरो जोंनि भइसखौ होबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा जास्ट एन्टारटेनमेन्ट जों इन्जय खालामबाय जों बिरुखुन्दा थांनायाव इन्जय खालामलांबाय बेखौल' नोंथांमोननो देखायबाय बेखौ नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा नाथाय जों एन्टारटेनमेन्टनि थाखाय जों खनफाबाय लोगोफोरजों इन्जय खालामना थांबाय माने बे मेथाइखौ होगौमोन खिन्थु जास्ट कपिराइट फैजानो गिनानैसो आङो बेबायदि मेथाइखौ मुड खालामनानै जोंनि भइसखौ होनाय जाबाय आरो नोंथांमोना स्किप खालामना लाखिनो नायलांबानो जाबाय माने जों खनलांदोंबो ओमफ्राय गावनि गारां जायैनि थाखाय बिराद इन्जय मिनिदों गावनि मेथाइखौनो गाव मिनिदों आरो जोङो ना माथो खालामबावनो जों इन्जय जास्ट इन्जय एन्टारटेनमेन्ट माखौ होनो जों इन्जय खालामबाय जेनेबा जों बेरायनो फैबाय नालाय जों फैदोंमोन बेयाव रौतायाव शुटिं दङ जोंहा बेनिखायनो शुटिङाव फैबाय दिनै जोङो शुटिं जादिया ओमफ्राय जोंना शुटिङा गाबोन सोलिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोङो बेयावनो होगोन जोङो शुटिंनिखौबो बेनिखायनो जों जास्ट एन्टारटेनमेन्ट जों बिरुखुन्दा फैबाय नालाय इन्जयनि थाखाय बास जोंनि गारां जों मेथाइया जायैखायनो जों गाव इन्जय खालामदों जों गाव मिनिदों आरो ना नोंथांमोना जेबो साननाङा बेखौ गाज्रि मोननाङा आरो ना माने जोङो बिराद इमोसनेल मेथाइल' खोनासंगासिनो आरो ना बिदिनो खोनासंगासिनो आरो खनलांगासिनोबो जों गाव खनलांगासिनो ओमफ्राय बेबो कपिराइट फैगोन होननानै जों बे मेथाइखौ होनाय जादिया माने आंखौथ' मिथिखायो आं मबाइल बायनो हायाखै माने बेबायदि माबा फैयाखै बे मबाइला जाहैबाय जोंहा गुटका बियाइ मास्टारनि बे माने आं गुटका बेखौ जों ओरैनो बुंलायो आरो बियाइ बेनि मबाइलखौ लानानै नै दा जास्ट बिरुखुन्दा सफैसिगोन माने सहैथारसिगोन आरो बेयाव जायो मार्केट माने सानदेआव मार्केट जायो बेयाव लामा जिं नाय गेदारिं नुदों बे जाहैबाय मार्केट माने जास्ट बेयाव बिरुखुन्दा सहैहां समाव बेयाव नुगोन सानदेआव बिराद मानसि जाखायो बिरुखुन्दायाव ओरैबायदि मानसि जाखायो बिरुखुन्दायाव बा नों गावबा गाव फैनानै बिराद फिल मोनसे जागोन आरो ना
मा होनो बेखौ इन्जय मोनसे माने बहुत मानसि आरो माने बयबो फ्रि टाइम नङा होमबा बयबो इन्जय मोनसे थायो माने बे सानदेयाव वास पुरा फिल इन्जय माने माखौ होनो बेयावनो सम मोनो सोरबा फ्रिबाय सोरबा फ्रिया बहुतआनो फ्रि होनबाबो बुंजाया जेनेबा बहुतआनो सानदेयावबो सम मोना किसुमाना सानदेयावबो सम मोना नालाय दिनै जों सानदेयाव सम मोनदों जों नै फैबाय बेरायनो भैरबकुन्द सहैथारसिगोन बे माबाखौबो जों गारबोबाय दा नै जास्ट भैरबकुन्द र'डआव थांगासिनो आरोना जों सहैथारसिगोन माने जोङो बिराद इमोसनेल मेथाइ खोनासंगासिनो आरोना माने बेनि मेथाइनि मुङानो जाबाय दानसोरां मोनाबिलि जोङो सफैथारबाय आरोना भैरबकुन्द नोंथांमोना नायलांदो मारै भिउसफ्रा मारै जायगाफ्रा नोंथांमोना बेलेग जाजोब्बाय नोंथांमोना स्किप खालामनानै नाय होमबासो गम मोनगोन आरो नोंथांमोना फैनो लुगैगोन गाइस फाइनालि जों मोनफैमारबाय भैरबकुन्द ओमफ्राय नेटआ नाङासै बियाय नेट नाङाखै बिराद मोजां जादों बे जाबाय ब्रिज गोदान आहा जों ब्रिज गोदानाव बारनो मोनबाय कि जे हो सुटके मा बुङो बियाय गोदान ब्रिजआव आंनि बाबुसो गोसोआव फासलाबना खालामो फेस ओरैसै आरो बे जाबाय ब्रिज गोदान टाटा बाय बाय यस बिउटिफुल दालां होयो गोदान जेबोथ' नङा दालांसो बिउटिफुल यस बे जाबाय फुंना दालां आहा यस यस हाय गाइस नोंथांमोनजों एफा खस्थ' खालामनानै भिडिअखौ लादो माने गारियावनो गसंनानै नाङाखै दा गसंखादों आङो यस गसंनासो लादों दै भितराव बे भितराव लादों आङो चलो ओमफ्राय जों गोजौआव मालाय नायदों बियाय एइस बा डेन्जार नांगौलै नों मादिबो ओमफ्राय जों दा अरुणाचल सफैबाय आरोना बियाय अरुणाचल वाव तो भिउ नै भिउआ थ' माने चलो जाना है तो जाएगा ना चलो देखना है ओह माय गॉड इधर तो मतलब ब्लॉगलेस हो रहा है हाँ जो ये देखो टेम्पल ब्यूटीफुल ना हाँ जो कैसे लगा तुमको अच्छा ही लगा ना चलो जाएगा वाव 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 नाइस कम ओरैबायदि जांखायो माने बियाया मालाबाफोर बस खेल लादोंमोन नामा नों लाथ'वाखै ओमफ्राय लागोन थांगासिनो आरो फेमासआ आरो बिदि सिंगारनाव फैबाय आं डेन्जार माने मानसि एकदम एभेलेबल सिंगार जाखाबाय आरो नोङो दा बुंखासिनो बियाय चलो नै बेनो अरुणाचल टाउना माने ओरैनो फिसा उइन सप आरि बायदिसिना जलंगागासिनो जायगायानो बियाया माने बय भिडिअ लानो लाजियो ओमफ्राय आं हमना होदों दे भिडिअखौ आंनि ब्लग नङा माने आं ब्लग खालामखायाखै ना माने बियाय नों माने जिला बायदि आरोना बे माने ना गिदोंना नोङो माथो बेल होबानो नायलाबायो मोलानो गियो नामा बे बेदरखौ नायफैलाय बियाय बे बेदरखौ नायफैलाय नै बेदरा माबायदि मस्त बे बेदर ना आच्छा ऐसा मजा है ये जगह पे पूरा फुल एंजॉय
माने बिराद मोजां आरोना जायगाया बिराद मोजां जायगा बियो बे जायगाया जाबाय बिरुखुन्द औ अरुणाचलखौनो मोनबाय ना एसे थांबा अरुणाचल मोनखायो जोंना बेनो गारिया Biyai. Udah. Pagkakaniba ng customer na Pagkakaniba naman pwede ang maka. Sasama rin eh. Belum kasi kasi makataka na dito kasi. Hey. Oh, ide. Ya pun tu kulit lebih. Mari asu pit mari asu kuna apa? Oh, ada orang saya di mulai. Biyai. Oi. Masa dah? Orang video macam ya pun airport sana ni pit dah mabuk hari macam kelam ya. Earphone saya tu nama. Sudah. अच्छा नहीं बाजिंदो को बुझिया